खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लायाव बर' सिख्लाया लाभ जिहादनि बलि जानांदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि सिराजुलिनि 22 बोसोर बैसोनि नाइस आली मुंनि सासे मुस्लिम हारिनि सुबुङा गावखौ सासे हिन्दु सेंग्रा होनना सिनायथि होयो आरो ढेकियाजुलिनि सपाइ रौमारि हग्राजुलि गामिनि बर' लाइमोन सिख्लाखौ ढेकियाजुलिनि शहीद पार्कआव लाबोना पार्कआव गाज्रि खामानि मावनाय समावनो हमजायो। मोनसे हारिसानि लाइमोन सिख्लाजों लोगोसे पार्कआव गाज्रि खामानि मावनाय मुस्लिम हारिनि सासे सेंग्राखौ नुनानै ओनसोलनि सुबुंफोरा पार्कआव हमफैयो आरो रायजो राजाफोरा आखाइ खानानै मुस्लिम सेंग्राखौ ढेकियाजुलि पुलिस थानायाव गथायना होयो। भारतनि क्रिकेट हानजाया आईसीसी T20 वर्ल्ड कप 2024 नि चेम्पियन जानो हाबाय। खोला आफ्रिकाखौ फेजेननानै आईसीसी T20 वर्ल्ड कप 2024 आव भारतनि क्रिकेट हानजाया चेम्पियन जानो हाबाय। फाइनाल बादायलायनायाव खोला आफ्रिकाखौ 7 राननि फारागथियाव फेजेननानै चेम्पियन जानो हायो भारतनि क्रिकेट हानजाया। थांनाय हराव भारतनि क्रिकेट हानजाया देरहानायनि उनाव क्रिकेट अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे बिखा खामथावना रादाब फोसावो। विराट कोहली आरो रहित शर्माया विराट कोहलीया T20 क्रिकेटनिफ्राय आजिरा लानो फोसावो। लोगोसे भारतनि क्रिकेट हानजानि केप्टेन रहित शर्मायाबो T20 क्रिकेटनिफ्राय आजिरा लायो। गवालपारा जिल्ला दुधनय थानानि सिङाव थानाय दाङाबारि फालापारायाव थांनाय 3 मेयाव सानै बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामना 5 मेयाव बर'नि फिसा रनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरनि न'खौ गवालपारा जिल्ला खुंथाया बुलडजारजों थेर बेथेर एबा एभिक्शन खालामबाय। मख'नो गोनां दि मैया गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा रुंसारि रनमय खाख्लारिनि न'खराव दावबायनानै जाथायनि सायाव न'खरजों थासारिखौ सोलाद लाहैयो आरो रुंसारि रनमय खाख्लारिनि न'खर आरो जिनाहारिनि बोलि जानाय दुखुथिया न'खरनो आसाम सरकारनिफ्राय रांखान्थियारि मदद होनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों साजा होनायनि राहाखौ लागोन होनना खोथा होयो मन्त्रि बिथाङा। भारत हादराव 1 जुलाइनिफ्राय मोनथाम गोदान आयेन फोसावदों दायनिगिरिफोरनि थाखाय। 1 जुलाइनिफ्राय हादराव दायनिगिरिफोरनि सायाव मोनथाम गोख्रों आयेनखौ बाहायनाय जासिगोन। हादराव आईपीसी, सीआरपीसी आरो भारतारि आयेन बाहायथिखौ सोलायबाय। मोनथाम गोदान आयेनफोर फारियै भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय शख्सिया अधिनियम। मानसि बुथारनायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिफोरखौ फासि होनाय जागोन। उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जेलनि साजा होनाय जागोन। हानजायारि जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनो हानाय नङा। हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। पुलिसआ सोरखौबा खायोब्ला बिनि गासिबो फोरमान थानांगोन। बाक्सा जिल्लानि बर'नि फिसा निजोम बसुमतारिया 9थि अल इन्डिया पुलिस जुद' क्लास्टार 2024 आव सनानि मेडेल देरहादों। बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों बाक्सा जिल्ला फामुवा फोथारनि निजोम बसुमतारिया। थांनाय 24 जुननिफ्राय जागायनानै 39 जुन खालारसिम गुवाहाटीआव खुंजानाय 9थि अल इन्डिया पुलिस जुद' क्लास्टार 2024 आव बाक्सा जिल्लानि निजोम बसुमतारिया सनानि मेडेलखौ देरहानो हादों। आसाम पुलिसनि जानानै गेलेनाय बे जुद' क्लास्टार बादायलायनायाव निजोम बसुमतारिया सनानि मेडेलखौ आवग्रिनो हायो। चिरां जिल्लायाव मासे मैदेर बुन्दि फिसा आइ दैमानिफ्राय बोखांनो हादों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय एबा रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बेन्दोङाव थानाय आइ पुवालि दालाङाव दानसे खावसे बोसोर बैसोनि मासे फिसा मैदेर बुन्दिखौ आइ दैमाजों गोजावबोनाय हाग्रा बिफाना बोखांनो हायो। आइ दैमाजों गोजावबोनायाव देहायाव आघात मोननाय मैदेर फिसाखौ फाहामथाय होनो थाखाय रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोना दोनथ'नाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जय बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन।
बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि नखराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोनदों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै नखर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुआ निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गिदिर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।